हाय लोगोफोर गुड इभिनिं आङो नै मोनसे बुस्थु हानो नागिरदों आरो ना नोंथांमोननो देखायनो र' आङो गोजौआव नै बे मिदुफुलखौ हानो नागिरदों आङो दा थाइसेनो थोगोन थाइसे थोनाय नङा थाइनै हाननांगोन मिदुफुलानो मा जात मिथियाहाय बिलाथिबाबो फिसा फिसासो इनिफ्रायनो देरला नै मिदुफुला इनिफ्रायनो देरलाबो स्लिमबो जाया आं दा बेखौनो हाननोसै आरो लोगोफोर ओंख्रि संनो नागिरदों नाजों दा आङो नोंथांमोननो देखायलांगोन आरो भिडिअआव नायबाय था नोंथांमोना अननानै जोबजासिम आथाया सिरिगोन नामालै नै गिदिरसिनखौ हाननोसै दे थाइसे गिदिरसिन मोनबाय थाइसेया थोगोन नामा नै थोआ बे थाइसेखौनो लेमग्रोनायनोसै थोआबाथाय हानदेरसिगोन दा साथामल' थोनायालाय थोयो मिदुफुलखौ सायबाय लोगोफोर नै थाम्फै अरजा अरजा सायगासिनो आङो जि थाम्फै अरखादो इसोर अखा हाबाय थानायखाय बांसिन थाम्फै अरजोबबायलै दोनसै बे नाजोंनो जानोसै मिदुफुलखौ नै खारैजों संगोन आरो लोगोफोर खारैजों जा गोथाव जाखायो संनोसै दाना नाखौ एवफ्रामना लाग्रोबाय र' लोगोफोर ओमफ्राय दा नाजों संबाथाय मैगंखौ जाननानै अराव लांसै अरदाबाव माने गेसाव थाब मोननाय नङाना ओंखायनो अरदाबाव संनोसै आरो नाखिनिखौ एवफ्रामना लाग्रोनोसै अरदाबाव जानो फैबाय आङो लोगोफोर नै ओंख्रिखौहाय खारै होनानै रब होग्रोबाय आरो लोगोफोर खारै होनानै दासो खारै होनानै लाबोदों आङो माबानिफ्राय गेसनिफ्राय ओमफ्राय दा दसे खोबना दोननोसै रबथोसै आरोना लोगोफोर रबनो होनोसै रबबासो दायो दै होसिगोन एसे रबहांबाय लोगोफोर नै दसे थानानै दै होसिगोन आरो लोगोफोर माने एसे रबबावनो होनोसै खामलायाव जनानै संगासिनो मार अखा हाबायहाय बेसेबा अखा हाबाय नै जाहानिया सिख्लायानो लोमजोब्बाय रबबाय ओंख्रिया मोजाङै रबबाय नै दा दैखौ होनोसै आरो लोगोफोर ना होनोसै दसे थानानै नाखौ होबाय आङो लोगोफोर नै मालायहाय दा जब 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 गोदौनानै रबबाय थासिगोन आरो मोजांनो हो अराव संनाय ओंख्रि आंना बोरै जाखो नै गोदौगासिनो ओंख्रिया
एरबाय थालाहाय गेब्लेजोबगोन ना दा जाब्रां सामब्राम गुफुर देना होनोसै बानलुखौ आङो गोरानखौ बस'नासो होदों आरो लोगोफोर मोनथारसिगोन ओंख्रिया मोनथारसिगोन साखिनांसिगोनहाय संख्रि नांदों नाङाखै ना बिदैबो दंखायोमोन एसे गथा जाबाय सायाव गथा नङा बायदि नुदों गथा जाबाय नै सिङाव मोनबायानो ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै खांनानै दोनफैबाय आङो न'आव बाहेरायाव संदोंमोन नालाय बारान्दायाव ओमफ्राय दा खांनानै इसिङाव दोनफैबाय आं जानोसै दा ओंखामखौ